Hello, Happy Durga Puja, बयनिसिमबो सोर फैखोथाय Happy Durga Puja, Happy Durga Puja. Happy Durga Puja, सनाफोर फैदो दे कमेन्ट हरदो दे दुर्गा फुजाखौनो माबा देग्लाय दुर्गा फुजा बायदिखौ मोनाखिसै आङो एकदमबारे दुलाबो गैया ओमफ्राय माबाबो गैया आरोना गानबो दामाखै एकदमबारे श्री दुर्गा फुजा नङै बायदिसो आरो जासिला नार्जारि ब्लग फैबाय जोंहा नै हाय सिस्टार गुड आफ्टारनुन सिस्टार जासिला नार्जारि मोजाङै दङ दा खबर सबर लाइक दान थेंक इउ लाइक खालामनायनि थाखाय जासिला नार्जारि मा ओंख्रि जायामोन नोंलाय खबर सबर मोजाङै दङ दा जसिला मा ओंख्रि जाया होनदों ए जोंना ओंख्रिया मैथा ना ओमफ्राय मामा दालि जहलसोमोन आरोना नोंहा खबर सबर मोजाङै दङ दा बर्थमान आंना मोजां आंनालाय नोंनालाय मा खबर आंनाबो बिदिनोसै अबेनिमोनलाय नोङो जासिला नार्जारि नोंसिना गामिया मा जायगामोनलाय नोंसिनि गामिया जोंहा जोगोनार बाथोन भिन्दि भाजासो ए जोंनिया दालि जहल मैथा ना नोंसिना मा जायगामोनलाय जासिला ब्लक आं बनरगाव खाग्राबारिनि बनरगावजोंलाय बनरगावआ बबेजोंमोनथाय बनरगावआ बबेजोंमोनथाय आं बावबायलै नोंसिनालाय मा गामिनो जोंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव होनो गसाइगावनि बनरगावआव बबेमोनथाय आङो बनरगावखौ खोनानाय मोनदों बनरगाव खाग्राबारि बेबो क'क्राझारनिनो ना बनरगावआ एसपि बड' ब्लग हेल' बेसेबा गोबावनि उनावसो दिनैहाय लोगो मोनलायला जोबसिगोन आरोना मानसिफोरखौहाय दिनैसो होनदो क'क्राझारब्रा बनरगावआ मोनथिबायलै क'क्राझार ओरै खोलाजों नामा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खोलाजों बायदि मोनदां खाग्राबारि बनरगाव खाग्राबारि काजिगाव खाग्राबारि कारिगावसो बेथ' क'क्राझारनि सोनाबबालाय जोंनि न'सो मोनफैबाय गसाइगाव दतमा खाथि नाङो नामाथाय बनरगावआ मिथिगोला चन्द्रपारा सेराव पाथासाला बे चन्द्रपारानि ओरै माबाजों दा साहा जाहैबाय आरो ओरैहाय ना चन्द्रपारानि मिन्थिबायलै एसपि बड' ब्लग नों खोन्थाहरनानैसो
दतमा खाथि औ मिथिबाय थांफेरनो मोना नालाय बारा जेरावबो मिथिलायलाङा आंनिया नोंसिनि अननायाव इउटुबा मनिटाइज जाबाय आरोना ब्लु होबा जायो अके ब्लुखौ बोरै होयोमोनलाय र' बावबाय आं ब्लुखौ अबाय होयोमोनलाय एड होननायबावसोमोन नामा हरलाय मेसेज हरलाय जादोंना जायाखै कंग्राचुलेसन जाबाय रोंगौ दाबो बावाखै आं ओमफ्राय फार्स्ट माबा फैग्रोदो 4000जों 3000जों बानायनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय 3000जों बानायनो नागिरनायाव आङो जासुला जासुलानाव सोंहरदों आरो 3000आ कमप्लिट जाबाय आंना आं 3000जोंनो इउटुबखौ मनिटाइज खालामसै होननानैहाय ओमफ्राय जासुलाया बुंहरबाय जिबनाव 3000जों हाफ मनिटाइज जायो जिबनाव 3000जों दा खालाम होननानै रायहरबाय आरो जासुलायाहाय ओमफ्राय साननै सानथाम नेबावनानै 4000 जाबाय आरो कमप्लिट ओमफ्राय 4000जों आङो बानायनानै बे फार्स्ट स्टेप सेकेन्ड स्टेप 3 स्टेपसिम थायो आरोना मामा बानायनायावहाय ओमफ्राय फार्स्ट स्टेपआ सानसेजों जानो ओमफ्राय सेकेन्ड स्टेपआ नै सानबानि फरेस्ट जाबाय आरो दिनैसो जाबाय दान देखायबाय आरोना दिनैहाय ओमफ्राय 3 स्टेपआ इन प्रसेस जागासिनो दं आरोना बे कमप्लिट जाबानो डलार खामायसिगोन नैबे नोमबाजैया सोर फैदों लाइक होनानै गालांलाय अननानै द्लाब थाङो द्लाब फैयो नोंना जाबायमोन ना एसबि बड' ब्लग जाबाय दा नोंना मनिटाइज जाबाय दा मनिटाइज जादों जायाखै नोंना स' बेफोरो गासिबो नोंसिनि अननायावनो जादों आरोना नोंसोर अननायखायसो सानो आं नोंसोर अनाबाथ' जिबनाव आं बेबायदि मनिटाइज खालामनो हानो ना माने इउटुबावबो एफां बेबायदि बयनिबो अननाय मोनगोन सापर्ट मोनगोन बेबायदि आं माबालायनो मा होनो 4000 कमप्लिट खालामगोन होननानै आं सानाखैमोन आरोना माने भिउसआनो थांलामोन आंना बै समावहाय 25-30नि बारा रावबो नायामोन आरोना आंना नोंजों सापर्ट खादा नोंखौ आं माबा खालामखानाय अन थेंक इउ आं नोंजों सापर्ट दंखायो 8 जन मानि दं नै द्लाब थांलायबाय साथामल'सैलाय सोर दोनदोंथाय आं जाहैबाय गसाइगावनि दे आं दं दे नों दं ओमफ्राय सानैयालाय सोरथो कमेन्टखौ हरगासै सानैया नोगोर नुंखारबाय आं गोदोनो दा थांनानै एसे एनै भिडिअ नायना होनां दे ओमफ्राय आइडिबो गैलालै आंनाव दाना मोनसे आइडि दं बेजोंहाय आं दा सापर्ट खालामहरगोन दे नों जुदि भिडिअ मोजां होयोब्ला ना एस बर' खुनु सापर्ट बिनांगौनि गोनांथि गैया आंबो दासो बुजिबाय आरोना नों 1000ल' साबसक्राइबारालाय जाखागोन जेरैखि जाया आसल मेन खोथाया नोंनि वाट्च टाइमासो दे वाट्च टाइम कमप्लिट बानायनो बिराद खस्थ' दिनै बारायगोन गाबोन खमायगोन बेबायदि जानानैनो खमायजोबोमोन गोसोआनो माने थुलुंगाखौनो जालामोन आरोना सुरुफा बसुमतारी माहानि नों आब' होनदों आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगाव सुरुफा बसुमतारी आं गसाइगावनि नोंलाय माहानि नोंबो खिथाहरदो दे
उन्दुनोसो ओंखारलांबाय आंहा सिथरगोनांहाखौ मा होनदों सुरुफाया आं सराइबिलनि बा माथो जोंनि खाथिनिलाय सराइबिलबालाय सराइबिलआ मा बेसे गोजान गसाइगावनिलाय फैद' फुजा जानोसै फुजा जायोना जाया दुर्गा फुजा जानो फैदो जोंनि गसाइगावआव ओरैहाय सोरबा सोरबा नायनानै दंलै बेरग'नो कमेन्टबो हरा 10 जन गोजोन बेरग' नायनानै दं माथो कमेन्ट हराखिसै फुजा जानो लेंहरनायालाय जोंहानावनो गिदिर जायो फुजायानो नोंसिनाव ना सराइबिलाव नोंसिनि सराइबिलाव सराइबिल जाहैफेराखै आं सराइबिलावहाय सराइबिलाव औ सराइबिल जाहैफेरनाय जायाखै आं थांफेराखै गिदिर जायो होननाय खोनानो मोन्दों ओमफ्राय थांफेरनायानो जाया आरोना ओमफ्राय लोखि फुजाबो बानायो नामा नोंसोर लागोआव आं सराइबिलाव बे माबायाव आथिं आखाइ बायग्रा बे खाग्रा दङना अजाया बेयावहाय थांबाय थादोंमोन आगोलावहाय थारमाने बे माबाना बेवहायनो आथिं बायदोंमोन नालाय आखाइ बेयावनो थांदोंमोन आरोना नोंसिना सराइबिल मा गामि नास्राइबिल ना मा जोंना नास्राइबिलियाव नास्राइबिलियावनो नास्राइबिलियाथ' बे सराइबिल हाथाइनि सानजा नामा नोंसिनिया ना ओरै माबाजों थांनांगौ साहाजों Beautiful life Bodo. Hi. Hi. Beautiful life Bodo. Welcome मेरे लाइव स्ट्रीम में मा खबर मौसुमि बिमानि बिब' बिमा आरो सोर जालायखो बेलाय माबा मानो सोलायो नोंसोरो माबानि नामफोरखौ टाइटेलनि नामफोरखौहाय टाइटेललायनो माबा इउटुबनि नामफोरखौ मानो चेन्ज खालामो सोरबा आं सिनायनायसो बे नामखौ चेन्ज खालामनायखाय मोनथिला नामखौ बिदि सोलायबाय थानाङाथ' मा खबर मौसुमि बिमानि बिब'नि बिमा होनदों बिब' बिमा होनदों खबरा बिदिनोसै आरो माथो खालामबावनो मा ओंख्रि जानाय बिमा होनदों
ओंख्रिया मैथा ना ओमफ्राय दालि जहलमोन ओमफ्राय सराइबिलनि हस्पिटालालाय बेनो सराइबिलनि हस्पिटालाथ' सराइबिल हस्पिटाल आं सराइबिल हस्पिटालखौ नुफेराखै दे आङो बे सराइबिल बाजाराव थांबाय ओमफ्राय बे डाइरेक्ट बे आखाइ खाग्राया आखाइ आथिं बायनाय खाग्रा बोराय दंना सासे बाजारनि ओरै सोनाबहा थांनांगौ आरोना सोनाबहा थांनानै लामा फिसाजोंहाय बेयावल' थांफेरदों आरोना ओमफ्राय आं गुदि खिथाजोबो नुवाखै आरो ओमफ्राय बे सराइबिल बाजारावहाय मोनसे जोंहा मिटिं जादोंमोन आरोना आगोलावहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि बे सराइबिल बाजारनि ओरैहाय न' दङना मोनसे मामाजों सराइबिल बाजारनि साहाजों मोनसे न' दुब्लियाव बेयाव थांदों आरो ओमफ्राय आं जेबो जायगा नुवाखै आरोना बेनिफ्राय आं सोलायाखै सोलायदों बिउटिफुल लाइफ बड' नुफेराखै आङो दाखालि सोरजोंथो रायलायामोन नों लेटनजों कनफारेन्सआव नोंनो नामा बे आंनि फिसासा सेकेन्ड चेनेलसो नंगौ नामा होमबालाय आङो मोनसे खोथा खोन्थानोसै आरोना नोंनो मारमोनब्ला दाखालि नों खोन्थाहरदोंमोन ना नेथ' होननानै स' फाइनालि नेनानै दिनैहाय आंनिया दान जाबाय आरोना दान जाबाय ओंखायनो आं बिराद खुसि आरोना ओमफ्राय 3 स्टेपाव प्रसेसा प्रग्रेस जागासिनो दं आरोना 3 स्टेपाव ओमफ्राय मा होनो मारै खालामनांगौ दानाथ' जाबाय ओमफ्राय दा मा खालामनांगौ बेखौ खोन्थाहरदो दे अननानै मा मावो नोंलाय दायो आब'नो आङोथ' दा बर्थमान जेबो मावा आरोना आगोलावसो बिदिनो ओरैनो एसे एनै बायदिसिना मावलाबायोमोन ओमफ्राय दाथ' ओरैनो आंहा फिसा उन्दैबो दं नालाय ओरैनो न'आवनो थायो हाउसवाइफ थिग दं बिदिब्ला कंग्रेचुलेसन थेंक इउ ओमफ्राय दा मा खालामनांगौ दे खोन्थाहरलाय मा खालामनांगौ ओरैनोथ' 3 स्टेपआ जेबो अपसन माबानायनि खालामनायनि जेबो अपसन फैयाखै आरोना इन प्रग्रेस जागासिनो दङ ओमफ्राय गुगोल एक्सेन्सखौ एप्लाइ खालामनांगौ ना माथो ना बै सेकेन्ड स्टेप खालामनायावनो जाबाय जासुलानाव सोंहरदोंमोन आं माबा हाखु दाखु सोंनायनि जि रायहरबायसोहाय आंखौ नों जेबो खालामनाङा दलद दोन होननानैहाय जि रायहरबाय आंखौहाय जासुलाया रिल बनायनो आं दोन होनलायबावोसो 3 स्टेपआ हारसिङैनो जाखागोन जेबो दा खालामनो अके ओमफ्राय बाबु ना नानि बाबु उन्दुगासिनो दङ उन्दुदों आरोना मा होनो आं मा होननो नागिरामोनलाय गुगोल एक्सेन्सखौ बबेहाय माबा खालामो मा होनोमोनलाय एप्लाइ खालामो गुगोल एक्सेन्सखौ $10 जानांगौ मानि खालामनो हाथ'वा माने एप्लाइ खालामनो हाथ'वा आरोना हासबेन्डआलाय मा मावो हासबेन्डआ आंना गारि सालायो सिनायबावगोनसो होनदां बाराबा गारि सालायो गारि मामा अगनार प्राइभेट सोरबा भारा लाङोबा थाङो आरोना मा खालामनो माबा मोनसेथ' मावनानै जानांगोन नङाबा सोर जाहोनो होननायनि जादों आरोना क्रमाव थांनानै खालामो हागोन डलार जायाबा हाथ'वा डलारालाय बोरैथो जागोन माथो डलारखौनो देखायाखै आंनिखौलाय डलारालाय बोरैथो मोनगोन माथो डलार सिनखौनो देखायाखै आंनिखौलाय बिदिनो जेरै दं बिदिनो दं दासिमबो डलारानो जाया रोंलायलाङा बिदि रोङा बुजिया सोंहरनायावनो
जावजाबाय आंहा माथो डलार नुजादिया होननानैसो हरबाय थानायावनो रोङा नालाय मा खालामनो बहुद खस्थ' खालामबाय आं बे चेनेलखौ फोथांनो आयु जा खस्थ' खालामबाय आं भिउसआनो थाङामोन 20 जन 30 जन ओंखायनो रागा जोंनानै आङो एखेबारे भिडिअखौनो होनो बाखाथारबायमोन आं एखमबा माइनास जायो एखमबा दिनै दावखोबा दिनै 20 घन्टा 30 घन्टा दावखोबा गाबोन लाब 40-50 घन्टा माबा 40-50 घन्टालायनो 10 घन्टा गाहाम खमायो बिदिखौलाय सोर मोजां मोनो सानैल'सै थांजोबलायबाय भिउ मेसेज 3 स्टेपआ कमप्लिट जाब्लासो आर्निंनि अप्शनखौ अन खालामबासो ग्रीन डलार जाजोबगोन मोनफ्रोमबो भिडिअफोराव ओमफ्राय बे 3 स्टेपनिया माला जागोन जेनेबा सानफे लायो बेयो जानो दाथ' प्रसेसआव दङ नालाय दिनैनिफ्राय बे सानफे लायो अननानै खिथाहरलाय मनिराम बर' मोजांमोनलै साइसआनो मा जिनिसा दख'नाखौ होनदों नामा आं दख'ना गोदानखौ लागासिनो नै मा गामिनो गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव जाजोबगोन आरो जुदि अन खालामनायाव जायाब्ला मोनफ्रोमबो भिडिअआव क्लिक खालामना आर्निं अप्शनखौ अन खालामना होजोबनांगोन बै 3 स्टेपआ अन जाबासो ना 3 स्टेपआ खैदिनजों अन जायो बेखौल' खिथादो आंनो अननानै 2 स्टेपआ माला जानाय दासो जादों बावाखै दा जायखिजाया दहाय 12टाफ्राव जादों खोमा ओरैनोथ' दहाय फुङाव नायबा जायाखैमोन आयौ नों खिथाहरनानैसो मोजां मोनदों आरो आं गोसोखौ थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय नोंनिफ्राय हेल्प जि जा एसेबाबो खोन्थाहरदों हेल्प मोनदों थेंक इउ बिउटिफुल लाइफ बड' नोंनि भिडिअखौ नायगासिनो आङो अब्ला दा हराव नङाब्ला गाबोन जागोन बे दाथ' बे दान जायागौमानि जेबो खालामथ'नो हायाना बे दान जाबासो खालामनो हागोन ना ओमफ्राय गुगोल एक्सेन्सआ हारसिङैनो सफैगोन ना एप्लाइ खालामनांगौ जाखो इट्स अके नो प्रब्लेम बेफोरो आंनि थाखाय आसि फिसानि खामानि थेंक इउ ओमफ्राय नों अबेनिथाय बिउटिफुल लाइफ बड'आ खिथाहरसाय अबेनि माथो आगोलाव एफा लाइभ फैयोमोन एफा रायलायोमोन बयनिबो लाइभआव थाङो नोंखौलाय नुफेराखैमोन आंलाय लेटनमोनखौथ' आं बिदि लाइभ फैनाय मानसिफोरनि लाइभआव थांनायजोंनो सिनायदों लेटन पियार जासुला ओमफ्राय ओरै मा नामलाय आरके ना मा नामलाय बे बिदि बाहाय नामखौ सोलायबायना बियो दा ओमफ्राय ओरै माबा सोरखौमोनथाय
मेल्ला दंमोन आरोना नोंखौलाय माथो नुफेरानोमोन आंलाय $10 जानायनि उनाव गुगोल एक्सेन्स पिनखौ एप्लाइ खालामनो हायो आरो बे जेब्लानो गुगोल पिन मोनफैगोन पस्ट अफिसाव जाब्लानो जेब्लासो $10 जानायनि उनाव गुगोल एक्सेन्स पिनखौ एप्लाइ खालामनो हायो अपसन फैखागोन आरोना गावनो आरो बे जाब्लानो गुगोल पिनआ मोनफैगोन पस्ट अफिसाव थेंक इउ गोजोननाय थाबाय गोजोननाय मौसुमिखौ सिनायखायो आरो मौसुमिखौ सिनायखायो नों जि मानसि फैबाय दंनिफ्राय ओमफ्राय सासेबो लाइक होनानै गालाङाखै मा खाजेर मानसिया बिसोरो बेटारि गैबावलासै गुगोल पिन एप्लाइ खालामनायनि समाव हुसियार खिन्थु जायनि नामाव खालामनो सानदों खनसेयावनो बिनि पेन कार्डखौ मोजाङै साफायना लाखा आरो लाइट नांनो मोननाय नङा डकुमेन्टआव आयौ गियोसा बिदि होनबा आलिसमेन होननायसै पेन कार्डआनो आंना मिस्टेकसो जानानै दङलै नामानो एसे नांला नुंला जानानै दङ ओमफ्राय बेखौहाय आङो बानायहोबाय आरोना मोनथ'वाखै होमबालाय माबा जाबाबो नेटवर्क जागोन बियो ने सिनायखायो बिदिनो मानसिफ्रा लाइक होआ सासे मानसिनि नामाव डल्स गुगोल एक्सेन्स डाबल ना मा जाखोथाय डुवेल्स गुगोल एक्सेन्स खालामनो हाखाया मोनसेल' जायो आरोना आरो 18 इयार्सनि गोजौआव जानांगोन बुरिबायसो नै 30 बोसोर जालायलांबाय नोंसिनि मेल्ला देरसिन आङो 18 जाबाव नामा फिसाफ्रानो 18 जालायलांसै आं गसाइगाव मा जायगा गसाइगाव मा जायगानो गेवलांफुरि होनो नोंसिनालाय मा जायगा नों माबेनिमोनलाय आंबो थांबाय थायो गसाइगावआव नों बबेनि आइ माथो बेटारियानो गैलालाय 19%ल'सै नों बबेनि खिथालाय आं सनितपुर दिखियाजुलि आयौ सनितपुर दिखियाजुलिबालाय नोङो गसाइगावआवलाय बोरै फैखोसै बङाइगाव गसाइगावखौ होनाखैथ' आरो हरैबो गसाइगाव दङना बे जों साइडनि गसाइगावखौसो होनदोंदां नोङो जोंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावसो दे $10 जाबासो गुगोल एक्सेन्सखौ एप्लाइ खालामनांगौ होन्दोंमोन नामाथाय बावफिनलायबायसो नै आं जानालि बनगावआव थांबाय थायो जानालि बनगाव सराइबिलगुरि साइडजोंहाय
I love you बाजाराव जानालि बनगाव बैजोंसो सेरफांगुरि साइडजोंगोन आं बावफिनबाय नंगौना दिनै ओमफ्राय दा दान जाबाथाय डलार जाजोबसिगोन आरोना आंनिया आइ दैसा सिखारला मोनालायबाय मासिबां उन्दुखो नोंलाय आं थांफेराखैलै जानालि बनगावआव माबायदि ओमफ्राय एसे एनै मिन्थियो आरोना बनगाव खासियाबारि सराइबिल जानालि लाफा खंखर ओरैसो होमबालाय खासियाबारिजों ओरै थांथारनांगौ लास्टआवसो बल्लाम जरा खाथियाव होनदां बर्डारगोन हरैहाय माबानि हाग्रा सेराव माबा दै खाथियाव मैदेर खर' हरै मैदेर फैयोना बेजों संकस सिगां ओरै मा जानालि माबा दैखौ मा होनोमोनलाय मा दै मोनलाय बियो जायनारि दै जायनारि ना मा होनो बे दैनि नामखौ जायनारि जुमदुवार हाग्रा नामाथाय जुमदुवार हाग्रा हरै दे फैबा मालाबा माबा खालाम दे कन्टेक्ट नाम्बारालाय आरो लेटनावनो दंखायोना हाबफैनो हागोन माला फैयो सोरबा न'खरनि मानसिफोर दं नामा आंबो गोसोआव गैयालै दैनि नामखौ अके बाय बाय दे अके दे बाय थेंक इउ स' माच खोन्थानायनि थाखाय आं दा साबस्क्राइब खालामगोन दे नोंनिखौ बिउटिफुल लाइफ बर'खौ आयंमोन दं अके दे अके फिनिश खालामखादो बोरो अबाव दोननांगौ जाखो लाइफखौलाय आं दोनसै दे गाइसमोन बाय बेटारि गैला आंना मबाइला नङाबा आं रायज्लायबावगौमोन आरोना नोंसोरजों आरो कमेन्ट हरग्राबाबोथ' गैखाला थांजोबखाबाय नोंसोरथ' कमेन्ट हरखाया नायखायोल' बेरग'नो स' थेंक इउ आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय दसेबाबो लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय सोर सोर फैदोंमोन आं दोननोसै बाय गुड आफ्टारनुन गुड इभिनिं सरि गुड इभिनिं बाय